खुलुमबाय बर' खौरां इउट्यूब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ झारखंडनि जामतारा जिल्लायाव मोनसे गिख्रंथावै रेल जाब्रबथाय। बे रेलनि जाब्रबथाया झारखंडनि कालाझोरिया रेल स्टेशनाव जादों होननानै खौरां मोनदों। मिथिनाय बायदिब्ला कालाझोरिया रेल स्टेशनाव गंसे रेलआ लाखिनानै दङमोन आरो बे रेलनि दावबायारिफोरा सोरबाया रेलनिफ्राय ओंखारदोंमोन आरो सोरबाया स्टेशनाव जिरायनानै दङमोन। बे समावनो हरखाब गुबुन गंसे रेलआ फैनानै दावबायारिनि सायाव गाग्लोबफैदों होनना खौरां मोनदों। दासिमाव खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव गासै 12 सुबुंफोरा जिउ गोमाबाय आरो गोबां सुबुङानो गोब्राब जोखोम जाना दङ होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो जोंनि हादराव रेलनि बेबादि जाब्रबथाया जाफ्लेबाय थानायखौ खोनानो मोनबोबाय थादों आरो रेल दावबायारिफोरनि गोसोखौ गिखांहोदों। मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ होनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। क'क्राझार सोहोरनि ग्रीनफील्डआव ब्रह्म धोरोम क'अर्डिनेशन कमिटिनि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजानाय मुलुग गोजोननि थाखाय महायज्ञ होनाय हाबाफारिया मैया गोजोनै जोबनानै थाङो। बे हाबाफारियावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारी आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रौमारियाव थानाय फोरलां बाबाजी ज्योति स्वरुप आश्रमनि मुङै 2 कौटि रां आरो लोगोसे फटबजरा गुरुदेव कालीचरण ब्रह्म थानसालि देरानि मुङै 3 कौटि रां आरो लोगोसे गं 100 आश्रमफोरखौ फोजौखांनो थाखाय रां अनसुंथाइ होनो थाखाय सिबियारिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होलाङो। गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै न'जों लोगोसे गोबां धोन सम्पति आरो माखासे गोनांथार फोरमान बिलाइफोरा खामनानै सेवहांगार जानांजादों सासे बर'नि नखरा। जाथाया क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय 2 नं महनपुर गामिनि साबुराम बसुमतारीनि न'आव हारसिङैनो बेबादि गिथावना जाथाया सोमजिखांदों। मिथिनाय बादिब्ला बे जाथायाव नखरनि मानसिया जेबो खहा जायाखिसै, नाथाय गासै 12,000सो रांजों लोगोसे माखासे गोनांथार फोरमान बिलाइफोर जेरै कास्ट सार्टिफिकेट, भटार आइडि, आधार कार्ड, पान कार्ड, रेशन कार्ड, हानि फोरमान बिलाइ आरो माखासे गोनांथार गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोरा खामफाजोबदों होननानै फोरमायनानै होदों बाबुराम बसुमतारीया। आरो जाथायनि उनाव बे जाथाय जानाय जायगायाव सानजा मालिगाव महनपुर बिसिडिसिनि मासिगिरि जयन्त मोसाहारि बिथाङा बे दुखुथिया नखराव खौरां लाहैनायखौ खोनानो मोन्दों। खौरां लाहैनानै मासिगिरि जयन्त मोसाहारि बिथाङा अर खामजानाय दुखुथिया साबुराम बसुमतारीनो हागौमानि हेफाजाबनि राहा खालामना होगोन होनना फोरमायना होदों। दुखुनांथाव खौरां, बर' बिजोंनि सासे राफोद फोरोंगिरि बिथां कैलाश सरगयारीआ अरायनि थाखाय बे बुहुमखौ नागारनानै थांबाय। मिथिनाय बादिब्ला थांनाय 24 फेब्रुआरि खालाराव हरखाब बाइकजों आरो सैमाजों लामायाव जाब्रबथाय जाना गोब्राब जोखोम जादोंमोन, नाथाय माखासे सान उनाव देहा फाहामसालियाव फाहामथाय होदोंमोनब्लाबो अरायनि थाखाय मैया जोबथा हां बोयो। मिथिनाय बादिब्ला बिथाङा देग्लायनि नदवाल गुदि बर' थुनलाइ आफादनि गोदानै गायसन जानाय नेहाथारि आरो अन्थाइबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरिमोन आरो लोगोसे बिथांखौ बर' सावथुनावबो फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन। बिथांनि रुंसारि जानाय जाथायखौ ओनसोलनाङैनो गोबां दुखु मोननाय फोरमायदों। हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै बारग' एनडिएबि इन केन्टालां बिथाङा रुंसारि जाबाय। मोनसे समनि गोबाव सम आखायाव हाथियार लानानै हाग्रा बंग्रा थाबोनानै दावहा नांबोनाय बिर जोहोलाव बारग' एनडिएबि इन केन्टालां गुबै मुं केशब नार्जारी बिथाङा मैया फुंबिलि समाव हरखाब प्रेसार स्ट्रक जानानै अरायसमनि थाखाय नखरजों लोगोसे बे संसारनिफ्राय जोबथा हां बोयो। बिथांनि हरखाब रुंसारि जानायाव मिरु एक्स एनडिएबि फरामनि लोगो आफादगिरि नायस्रां औवारी आरो अर्गानाइजिं सेक्रेटारि बि बिनायसा बिथांमोनजों लोगोसे क'क्राझार जिल्ला एक्स एनडिएबि फरामनि दैदेनगिरिफोराबो बाहागो लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।